Hey guys, nontonमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गासैखौबो बरायफिननाय जाबाय। दानिया फैदो लोगोफोर भिडिअखौ जागायजेननोसै नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर नोंथांमोना सोरनिबा रिचार्ज जोबबायब्ला नोंसोरो गेमस्रिखौ फेसबुकआव मेसेज हरनो हागोन। बियो नोंसोरनो गासैनोबो रिचार्ज होनो हागोन। नाय मालाय हिर' सरगारिया मोनबाय 399 नि नोंथांमोनाबो माबार मेसेज खालामदो मा खालामबाय थादो। दानिया फैलायदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव माने नेक्स्ट फट'आव फुट जरि बलसेट मा बिबार आं जेबो बुजिखोनो मोनाखै लोगोफोर कमेन्ट खालामना खोन्थाहरदो। डेन्जार मेमेस बानाय माथो मा आं हमनो हायाखै मा बुजायनो सानदों बेयाव। सिंगल नो प्रब्लेम। माने बियो फान्थावजोंनो काम सोलियो आरोना बेखौ आं बुङाखै बे गावनो बुंना लादो। सना आंनि ब्रानि साइजनि पिता जानो होनलाय जाया आं नोंनि टेपा टेपाखो गुंडा मियां खलीफा फिसाय साला शर्म करो भगवान से डरो भोसड़ो भगवान से डरो कुछ अच्छा करो भाई। फट'ग्राफि अफ द यार बेनि बिखय आं जेबो बुंनो सानाखै। नोंथांमोना मायबाफोर बुंनो गोसो दङब्ला बेनि थाखाय कमेन्ट सेक्सनाव बुंनो हागोन। लोगोफोर खालामदो कमेन्ट। आं हले डाइरेक्ट बुंखायो दानि जुगाव बाइक गैयाब्ला सिख्ला मोना। एक्चुअली बेयो थार खोथाखौनो बुंदों बाइक गैयाब्ला सिख्ला मोनमारा। गाइस लावदुम होनना बुंबाय थानाय सेंग्राया बेनो नामा लावदुमा? गाइस दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनाय जाबाय। नोंथांमोना गाज्रि दामोन आरो सोरबाफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालाम लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो